World Indigenous Day जों त्रिपुरा हास्टेलाव जत आमचायनो पालाय लेखा फियाबा गोबांमा लुकुरकनो ताबुकबो सावै मान्याखौ जे गामि बिसिङाव तंनाय वर्ल्ड इंडिजिनियस डे तामरो किनै पर्यन्त फुन खायनाय रक्तम इंडिजिनियस नि मीनिंग आबो इंडिजिनियस नि कगनि अर्थ साइ मानसु गया जोंनि लुकुरक गोबांमा दं इंडिजिनियस नि कगनि अर्थ कामनो जे हानि मालिक हानि बुसा बनो इंडिजिनियस नि ग हानि मालिक रगनि मियाखै साल हानि मालिक रगनि साल बर कम्पानुथुं बर बिसिफानुथुं आ साल मिया 9 अगस्त 2021 प्रत्येक बছरनि 9 अगस्त न ओ हा आसाय नायरकनि ओ हानि बुसारकनि साल हिनै यूनाइटेड नेशंस बाय डिक्लेयर रिजार्ट एकेबाबो सावै रिजार्ट जेमन जिनि बुबाग्रा महाराजा बीर बिक्रम आजायमा साल 19 आगस्ट हिमाहायनो ओ हानि बुसारकनि सालबो 9 आगस्ट बुबाग्रानि नाहारमु जिनि तिप्रासाबो संनो मोथांनानि ओ तिप्रासा दफा ओ हानि बुसारकनो बाहायखाय मोथाङैमान ओ चाइतकमुं बुबाग्रा चाइतकै दङ जों जिनि दायित्व जिनि डिउटि अमनो जे जों बुबाग्रानो लगिरि थाय जों त्रिपुरा हास्टेनि लुकुरक जेफुरनि सिमी जों भारतवर्ष बाय जुगै भारत गणतंत्र राष्ट्र जों हाबका आफुरनि सिमी ताबुक सुजरा जे घटना रखंबायखा आबो जिनि मकल बुसकांगनो जों साइसथायकै नुकजागै दङ दमके पालाय लेखा फियाबा जों थांनाय गोबांमा बिसिराबो जों अमहायखे आसुक तंथतक खलाय वर्ल्ड इंडिजिनियस डे नो पालायमार जों नुकजागिया ताबुक जों तुरुक जों सिका साइमानखा जिनि जों तामो तंमानि जों तिनि बजागाव सफैखा आबो बेबाक लुकुरक न सावै मानखा सुदु राजनीतिक न तरजागैले मांनो जों अमा हाय जरा लाइरि हरबायखा जे जिनि बरग्रक ओ हानि मालिक तिनि बुइनि सोलाय उकुलग बुइनि सेलेंनि संमा माखलायके जिनि ओ हानि मालिक हंकाय जिनि ओ हानि बसारो जोंनो चालाबाय थानाय साबंकाय जिनि ओ हानि बुबाग्रा जिनि 184 जना 125 जना रोल खायखांका जिनि ओ हानि बुबाग्रा सम जिनि कथां दङो 186 जना जिनि महाराजा जिनि बुबाग्रा श्री श्री प्रद्युत विक्रम किशोर मानिक बहादुर देवबर्मा ताबुक जिनि राजा ताबुक जों साइमान नांनाय 70-71 बोसोराव जों गोबां पार्टी खालायलाय जतनो जाने हामजामान खालायलायखा जाय हो बेलाय कामको ताबुक ओ जरावा सिंताङै तिप्रामा थाङै आसायखा पार्टी खायनाय जों गोबां पार्टी खालायमा खमु सीपीएम खालायमा खमु बीजेपी खालायमा खमु कांग्रेस खालायमा खमु आईपीएफ खालायमा गोबां पार्टी खालायखमु दिनै कांग्रेस पार्टी साबाय चालक जांकाय वानजै एबा बुइनि दफानि लीडर बा दिनै आईपीएफ टी साबाय चालक जांकाय बीजेपी लीडर बिप्लब देबा दिनै सीपीएम साबाय चालक जांकाय मानिक सरकार बिजन दरबार दिनै तिप्रामा त साबाय चालक जा ओहानी बुबाग्रा ओहानी मालिक महाराजा श्री श्री प्रद्युत विक्रम किशोर मानिक बहादुर देवबर्मा बाय अबन बगै जों दिनै जत तिप्रासा तिप्रामाथा जों दिनै फाइनाल नांगौ दिनै हानि बुबाग्रा दिनै चाया नया करै जों दिनै सामुं खलायलाय दंगौ दिनै दफानो मुक्तिरेन बगै ओहानो दिनै मुक्तिरेन बगै दिनै बुबाग्रा तामसा बुबाग्रा सावो जों आंनो थेनि मुंसा नाया रांरि मुंसा नाया बुबाग्रा बिनि चाना साबाय काना काबे तंग तंगबाया याबा दिनै ब राजाङै तंगैबो दिनै राजा तंग तंगयबै दिनै चिनि प्रजाने तंगै तंगै चिनि दफानबो सामुं खलाय दं अमाय लिडार कामजों बरमानैबा जों खिनो नांनाय याबा जों इलेक्शन खालायो अब डेमोक्रेसी तंगै जों एडमिनिस्ट्रेटिव पावर न हाबै जों एडमिनिस्ट्रेटिव सामुं नाना बसो जों इलेक्शन खालाय नांगौ अबन बगै जों रामचंद्र गरे जत्त लुकुरो आसके खाकाहाम आसके थांजा तंगो आसके ककबाक्सा तंगो जों लुकुनो प्रमाण हायुनो प्रमाणी दिखा जे रामचंद्र बरक जों आमसे क्राक तंगो थांजा तंगो हिनै रुलिंग पार्टी न एबा सेंट्रल पार्टी नर आसके लायदिबा
de asaimasi dermasi party fiaba kaisa state ni ruling party no eba central kaisa BJP party no o power ni ordinance klai diba abage nori mangkha chini bobagran kubi samong chini bobagran kubi na harmong chini bobagran hamjagma te jot chini lukurang thanjani mari gabra thanjan par busuk tong abon chung praman mankha जों दिनै देर मास थांजा दङ जे कायसा स्टेट नि रुलिंग पार्टी सेंट्रल नि जे रुलिंग पार्टी नि अ पार्टी नरगिमान गाय जों सारा बोसन थांजा दङ चिरखौ थांगाय जों ता ग्रेड डिफरेंट माय यांनायबा नरक जों नरनो पावरिमान दङ इलेक्शन सिगां जों एडीसी हापं फागिनो ग्रेड डिफरेंट बिल पास खनाय जों खायदा फुनुका बले फुनुका ताबो अम हायकिनो बसकांगबो ताबो टीटी एडीसी नि हापं हाय जों ग्रेड डिफरेंट बिल पास हायका आमनिया गुलो बुबा ग्रामिया बासन नर खनाकना थैबो थाङैबो तेइसनो चिन लास्ट सबांनाय आबन चिन लास्ट इलेक्शन नाय चिन अहान मुक्तिना बगै आफोर जों गेरदाति बन साननाय आबन चिन बुबाग्रां इमान जों कायसा इतिहास खायनाय चिन महाराजा चिन बुबाग्रा अहानि बुसारकनो खायरक जागै माया नांगै बसुनो साबै दङ तुइ दुलि दङ 2023 चिन संमारि इंनाय असं मारिव चिनी थानसानी मारि नांगो थानसानी बुट नांगो आजागो विशेष क्लायै चिनी खुवाई आमचानी रामचंद्रगढ़ आसामबारी सिमनाव हंगाय चिनी पश्चिमा आदिवासी हिंदुस्तानी हिनो केबो केबो पश्चिमा आदिवासी ताखुकते बुकुक जोंनि भुटार गोबां अ रामचंद्रगढ़ तो 6,500 भुटार दं आसामबारी 7,500 भुटार दं सिमनाबोसो गाबनांसायनि Mungkin pun ibu penangli, borok bo ekso moyo singa haino, borok bo jono jati na hunjago, wansa kopai, borok bo tiprasa na hunjago, karon sunukha. Ayo, CPM nekal lebih angkanya, CPM robohno Kongres nekal lebih angkanya, TUJS nekal lebih angkanya, sadio kanya, hai unglai toh. No bunyi doa pani borok ras noitik betunggoi, sunjet tiprasa thansa. राजबंश राजानि प्रजारक हिंजा तंमासे बाग खायमां गोबां मा बाग खायसिबका अब हायकै जों राजनैतिक खालायलायै व्यक्ति सिमेसे लाभ उनसिओ যারা জনগণ যারা ভোটার যারা নেতৃত্ববি তংনাयर प्रजक्त लसङै थांगा तामगैल चिनि हातैबो कमाय थांगा चिनि दफातैबो कलुगै थांगा आबनि बागै जों एमन लिडार कायसा चिनि नांखा जोंनो तुइदुलनाय अ तुइदुलनाय आ जरावो बै बाक्सा आंनगो इउट्यूब रगो ब राजा सिंगा आगि बर तंखा 25 बছর बर तंग आरे ब 25 बছর सेराइसिको Cara sehingga bapak pakai tutul lah, buat 2013 orang sih cara itu, buat apa pun sih, buat kongres kai tunggu, menurut saya mana, buat cara hingga kai raja pano, tapi kita wan sukma buat sikon kong, toru wan sukma buat kotor payo, oh bahaya apa orang tu sina nangle beli, apa ni bagai, ini jeng pati kai ini baru hoka. CPM rong na tatub di, BJP rong na tatub di, IPF na tatub di. Haya, boot di perukai, norok CPM anak butari di, dah no, jekun leaders. Norok BJP anak butari di, norok Kongres anak butari di, norok IPF anak butari di. Nini butara bangji du, ni hino. Hingelak boot joto nino nang. Perasa hinjak nairok, jeng hanjawa paina ni nangka. Ang abon sekok kesana muncul, karon jung agi nisimi kesak kupur kekerang hilaimang hilamlah, nok kaisa nok nasik laimaya, kai lebar yang gue bertangi maisa laya, wasi bolayu, bopayong ni hadiwo se kai lebar wase, bota tang maya pu, tam ni bagai CPM Kongres nglai, jung cara pun kenai paya bo yong kai te besai mana. খরচ চাপানো তংলা তামনি হিমালে চিনি ত্রিপুরা রাজ্যনি যে পরিস্থিতি চিনি ত্রিপুরা রাজ্য যে তমুং চামুং নাসিক নাইখাঙ্কা হাঙ্কাই তাই কোনো রাজনৈতিক খাইনানি মুচুং ইয়াঙ্গৈ থাঙ্গো তামনি হিমালে তিনি বুবাগ্রা ব স্বয়ং চিনি মহারাজ চিনি বাগৈনাই চিনি কাহামনি বাগৈনাই
generation sini identity crisis ni baginai greater Tripura land no tubui phaika aboni thanchani marino tubui phaika abni baginai sara Tripura rajyo no bubagra no nasigi tongo jeng saimano agi slogan tamu tongmani hapung hatai Tripura land tuima tisa Tripura land ini slogan o taka slogan kerika hapung hatai maharaja tuima tisa maharaja wakon sabo yakaya tui thopsa bo yakaya bubagra no yakaya hini nai ab slogan ngui tongsiu bubagrani thanchani marino yapri baro guinai samung khainai bubagrani je bini je naharmung je khlainani thang tongmani obonata sa phan boksina hini no tini Ramchandra gatni buri rogbo phan thonoi tini nokhor laijak ang sanani muchungo tini orwo buri rokno bishes ka ang kobok nai जों अरवो तिनि नर ठीक न अर फाइका फाइमा सिमी बाया सामुं मा खलायनाय बुबाग्रानि थांचानि मारिनो बुबाग्रानो जे चाया सानाय बुबाग्रानि उकलगो जे कक सानाय जों अबरंगबो उत्तर मारिनाय बुबाग्रा नायो जे सारा त्रिपुरा राज्यो चिन अ बरक दफा अ बुकुंबारानि बिसिंगो ताबु द्राक्स सालाय तलायो द्राक्स सामानि बागै टेबलेट चावो इंलिया ताबु हंगा हंगाय इंजेक्शन पर्यंत नाहारो अब बुमा द्वारा सम्भव उंनाय नि बुबाग्रा सावो अब बुमा द्वारा सम्भव उंनाय बुमारो किसा आगुगै फायदि अ ड्राग्स होइते मुक्त मानानि हंगा हंगाय नर बुमारो आगुग दिहिनि साजाक